जों दायो गफुराव थांनो नागिरदों आजानि माल फिसा बुस्थु लायनो नागिरदों आरोना आब'नि फिसालानो ओमफ्राय दायो नै बिराद गरमलै थांनो हाया ओमफ्राय दायो थांनानै फैसै गफुराव दसे जों आब'जों थांनो आरोना दायो टाइमा एसे बिराद सान्दुं गोसा थाब मोनाया नालाय भिडिअ लाबोयो बिराद गोबाव जाबाय टाइमा दायो 11:30 जाबाय आरोना जों दायो थांबाय थानोसै जालांबाय थादो नोंथांमोना आंजों लोगोसे कल जादों आङो आब'मोनाव मोनफैबाय नै लाथ'नाङा नों गावखौ मिनिनो रोंसिगारो मालाय एक्ट्रेसखायनो सानसे सानसे जिरायनायल' साइस जाजोबखायोना जों गरमनि ओमफ्राय थांसै जों दासो स्कुटि सा सा फैनायालाय गरम अबेलाय गरम नांगौ बार नांबोदोंबा जि आरामनो जों थांसिन आरोना स्कुटिजों थांगोन नैबेयाव आब' सासे थांगोन जों साथाम आरो साथामजों दायो गफुराव थांसिगोन मा लायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोङो आंथ' जेबो लाया राजानोसो लागोन आरोना राजानि फैद' दायो थांबाय थानोसै जों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम भिडिअखौ नै दायो जों दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव लोगो मोनदों आरोना नैबे आब'खौ ओमफ्राय दायो जों गफुराव जमा थांसिगोन आरो लामाखौ एसे नायदो लामाखौ एसे नायनानै लादो ओमफ्राय जों सेल्फि लासिगोन आरो दसे गाइस नै दायो गफुर टाउना सेस दै लोमजोब्बाय आरोना बिराद दुखुनांथावना बाथ्रा नायदो दैया नायलाय दैया लोमजोब्बाय नायदो जि गोथौ गोथौखा माबायदि लोमजोबखो नायलाय न'आथ' सेस नायदो नै जों दै बानाजोंनो दै बानाया न'आव सेसनो लामा हगारना होनि र' सेस लोमजोब्बाय दैया नै दायो जों मोनफैबाय बिशाल गफुरनि नै बिशाला ओमफ्राय बेवहाय माखासे बुस्थु लानांगौ दं आरोना ओमफ्राय दायो जों थांसै नै आब'आबो ब्लग लागोन एक्टरा नायदो ओमफ्राय दायो माखासे आजारनि बुस्थु लानांगौ दङ बेखौ लानानै थांसै जोङो ओमफ्राय बेलेग आरो लकेसनखौ चेन्ज खालामबावगोन आरो जों बेवहाय बायदिसिना खोथा जमा रायज्लायसिगोन पार्सनेल खोथा नोंथांमोननो एसे सेम्पल खालामगोन आरो थांसै दायो जों सिङाव हाबबाय नै बिसोर सिङाव गारि साबिखौ हन्दा रायदों दसे फांखायाव थानाय र' गरम मोनसोदों गोजौआवसो मोनगोन खोमा बावैयाव मोननाय नङा दां अ कारेन्ट थांबाय नै बेनोमोन आरोना जों लांनो फैनाया ओरै देखायहरलाय आबा एसे नैलाय बेनो आरो बिपि फुथुग्रा बिराद मोजां बेहाबो नांखासिगौ नोंहाबो मोनसे लाखादो मोनसे लाखादो ना गैयाबो नांखासिगौ लायालै ओरैनोसो ना देनां बायना हैगोन बेनो गरम लोगोफोर नै दायो फांखायाव दसे थादों फांखायाव गिदिंसिगोन लासैसो गिदिङो ओमफ्राय दायो आब'आ बासिगासिनो नायगासिनो आरोना बिराद गरम नै नायो जों गोलोमनानै सेस जाला माने नै नायदो ओमफ्राय नै मा लादों बिबिनि गासिबो ओमफ्राय नायदो मोदोम फुग्रा लादों मालाय माने जों गासिबो दावखा जाजोब्बाय नालाय माने दावब' जानो थांदों आरोना बिनि थाखायनो इनि सासे मोदोम फुग्रा लाखाबाय बिराद मोजां मोनो आरोना बेखौ बेजोंहाय मोदोम फुनो साफा जाजोबखायो आरो आखाइ मावसुदो दसे बिराद गरम मोनदों मिथिया आंनियालाय आं मा खालामनांगौ दे आंना बिदिनोखा खालामना होलाय
ada dekatnya माने आंनि केमेराखौ साफा नुदों आरोना बे ओमफ्राय गावनिखौ नायदों गावहाबो थिंख्लुक लागा ओइफोरो बबे मबाइला आंनिया साफा नङालै माबा मबाइलखौ नुस्रासै साफायानो मोनबाय जेनेबा आं बिदि नुदोंथाय मिथिला नायलाय बोरो नों मबाइला दोनदों गावनिखौ बिदि नुदों आरो आङो हाबा जाबाय नै फिसाफोरनो लादां एसे फिसाफोरनो लायाबा आरो सोरनो लाबोनो नै मिगिबो लाबाय आरोना जोङो नै आब'आ मिगि लादों माला जा नालाय जि गोथाव गोथाव जायो ओमफ्राय फुंनोनो रोङा बेनो बे मिगि संना जाहैसै बेयो नालाय देलाय मांग्रि नालाय देलायग्रा खादा लाबाय गरमनि थाखायनो जों जेबो नायनो हायासै आरोना बिराद गरम बेनि थाखायनो जिखिनि नांगौ बुस्थु बेखौल' जों डाइरेक्ट लाबाय एसे एसे ओमफ्राय दायो जों थांसै बारा गोबाव थानो हाला बिराद गरम थानो हाला बेयाव सासे आरो आब'आ माबा नायदों र' गाव गाननो बिसनो नायथि मा नायदों माबालै बिराद गरमलै एसि गैया नायलाय गाइस आं मा लादों वा नै गरमाव नायदो नै आब'आ सम्पतिया नायदो गोलोमजोब्बायना आब' अबस्था गैला जोङो एकदम नायदो मालाय जाग्रा लोंग्रा मेगि लादों नायजाला माथो ना आयनायाव जों बिसालाव लाखांबाय आरोना नै दायो जों थांसिगोन नै दासो थान्दा मोनलायबाय फैनानै थ' दायो जों थांबाय थानोसै दा दसे उनाव लोगो मोनसिगोन आरोना दायो बिराद खोमसिबाय आरोना जोङो गरमनि थाखायनो टाउनाव हाबासै डाइरेक्ट बिसालावल' हाबबाय बिसालाव हाबनानै जों दायो थांफिनगासिनो आरो दायो राजकटथिं एसे थांबावसै थांनानै एसे मा मोनो नायसै थांनानै थांबाय थानोसै दायो जों मोनफैबाय ओमफ्राय नै आसा गोरलै